दाबो जोबा नै खामानिया। बेनिफ्रायनो ओरै होबोबाय नैबेसिम हाबाय, गेजेर नांबाय। नैबे खावसेया थाबावसिगोन, सानाबो हाबसिगोन नालाय, खोमसि जाबाय नै। हेलौ, नै दासो जोबदों खामानिया। थान्दा थान्दा गुसु गुसुथार नै, गोजां बोथोर बरिया फ्रेश एयार कुल मोनखायोलै वेदारा, हिट। दुगैहैनांगौआ जासिगोन एबार, गोजां बोथोर दुगैनांसिगोन होनबाबो उफाय गैला। स' बाय बाय।